साख्रिनि खौरां मोननो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे नोंथांसिम गोख्रै जबनि नटिफिकेसना सहैयो। खुलुमबाय लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो बड' जबनि चेनेलाव बयखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। जोंहा नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनिफ्राय रिक्रुटमेन्ट फैनानै दंफैयो। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय एबा 10th पास जानाय माने जायफोर बिथांमोना दायो माने हायार सेकेन्डारियाव फरायगासिनो दं एबा हायार सेकेन्डारिखौ पास जानो हाबाय 12th क्लासखौ बिथांमोना बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे रिक्रुटमेन्टनि थाखाय। बेहाय गासै टटेल पस्टआ 4,499 दं, जायनि पस्टनि नामा एप्रेन्टिस होननानै बुंदों। नोंथांमोनसिम आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामो, अननानै चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय जबनि आपडेट मोननो थाखाय। बेहायनो फैदों जोंहा अर्गानाइजेसन नामखौ आं होनखाबाय, जेनेबा नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे होनदों अर्गानाइजेसन नामखौ, जाय नर्थ इस्टनि बे माबा आरो फ्रन्टियार रेलवेनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ। पस्टनि नामा एप्रेन्टिस होननाय दङ। गासै नाम्बार अफ भेकेन्सि 4,499 दङ। क्वालिफिकेसन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास जानाय जायफोर बिथांमोना 10th पास जाबाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना दा 10th पास जानानै माबायाव दङ आरो फार्स्ट इयाराव दङ बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना 12th पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे ITI पास जानाय बिथांमोनाबो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। बेहाय माखासे एजनि लिमिट होदों, जेरै मिनिमाम एजआ जोंहा जानांगोननो 15 इयार्स। 15 बोसोर जानाय गासैबो हौवासा हिन्जावसा गासैबो एप्लिकेन्टआ एप्लाइ खालामनो हागोन 15 बोसोर जानायनिफ्रायनो। ओमफ्राय मेक्सिमाम एजआ होनाय दं 24 इयार्स। मा होनदों 15 बोसोरनिफ्राय 24 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो फरायसाफोरा माने गासैबो एप्लाइ खालामजोबनो हागोन अनलाइनै। एप्लिकेसन फिस हिसाबै जेनेरेल OBC फोरनि थाखाय लादों 100 रुपिस। बिथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव एप्लिकेसन फिस हिसाबै 100 रुपिस होनो नांगोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोना एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया। बिथांमोननि थाखाय एप्लिकेसन फिसआ निल। मा होनदों बिथांमोना जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन बिथांमोना एप्लिकेसन फिस हिसाबै जेबो होनांगौनि गोनांथि गैया। SC ST फिमेल एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय बिथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। सेलेक्सना जा मेरिट लिस्टनि बेसिसाव जागोन, एग्जामबो जाया। जायफोर बिथांमोना 50% गोजौ मार्क दंबा बिथांमोनानो सेलेक्सन जागोन, बिथांमोना मेरिट लिस्टआव फैनो हागोन, अब्लानो बिथांमोना बे जबनि थाखाय सेलेक्सन जानो हागोन। एप्लाइ मड होनाय दङ, जेरै अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन। जबनि लकेसना नर्थ इस्ट इन्डिया। बेहाय अफिसियेल वेबसाइट होनाय दं, जेरै नोंथांमोना बे वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिपसनाव होगोन, नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव चेक खालामहैबानो जाबाय। आं लिंकखौ होनानै दोनदों बे वेबसाइटनि लिंकखौ। इम्परटेन्ट डेट्स होनाय दङ, जोंहा अनलाइन एप्लाइनि स्टार्टआ जागोननो 16 आगष्टनिफ्राय जागोन। नोंथांमोना 16 आगष्टनिफ्राय गाबोननिफ्राय माने 16 आगष्टआ दिनैथ' 15 लायो, गाबोन 16 आगष्टनिफ्राय बे अनलाइन एप्लाइआ सोलिगोन 10टा AM निफ्राय 10 AM निफ्राय अनलाइन एप्लाइआ जा स्टार्ट जागोन। बेहाय लास्ट डेटबो होनाय दंखायो, जोंहा लास्ट डेटआ एप्लाइ अनलाइननिया 15 सेप्टेम्बर 2020। 15 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो नाजाबानो जाबाय। जाय जायगायाव जोंहा SC ST फोरनि थाखाय एप्लाइ अनलाइननि फिसआबो फ्रिखासो। बेहाय माखासे अफिसियेल माबा होनाय दङ, जेनेबा इम्परटेन्ट लिंक्स होनाय दं, जेरै अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेहाय गासैबो डिटेल्स होनाय दङ, बेसेबां डकुमेन्टसफोर साबमिट खालामनाय समाव बेसेबां साइज होनांगोन डकुमेन्टसफोरखौ, बे गासैबो बे अफिसियेल नटिफिकेसन PDFआव गासैबो डिटेल्स होनाय दङ। नोंथांमोना बेनिखायनो अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। एप्लाइ अनलाइन लिंकखौबो आं होनानै दोनखादों। गाबोननो जुदि 10 AM जानाय लोगो लोगो बे एप्लाइ अनलाइनाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन। नोंथांमोना नङाबा अफिसियेल वेबसाइटआवबो थांनानै भिजिट खालामहैनो हागोन। अब्लाबो नोंथांमोना एसे प्रब्लेम मोनगोन, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै अनलाइन एप्लाइखौ नागिरहैबा। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे अनलाइन एप्लाइनि लिंकखौबो होनानै दोनखादों। गाबोनो 16 आगष्ट, बे 16 आगष्टनि 10 AM जानाय लोगो लोगोनो जोंहा बे अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जागोन। बेहाय बिदिनो दं आरो नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। आं अब्लाबो देखायनो सानदों नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन PDFखौ। बेनो जोंहा अफिसियेल नटिफिकेसन PDFआ नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे बेनिफ्राय फैनाया, जाय बेहाय होनाय दंखायो डेट अफ पाब्लिकेसन अफ नटिफिकेसन अन वेबसाइट। बेयो नटिफिकेसना ओंखारना फैदों जोंहा 13 आगष्टआव ओंखारना फैदों बियो। बेहाय होनाय दंखायो अपेनिं डेट अफ अनलाइन एप्लिकेसन 16 होनाय दंखायो। बिदिनो क्लसिं डेटआबो जोंहा अनलाइन एप्लिकेसना बेनो 15 होनाय दंखायो, 22 हर्स थागोन। बेनो लोगोफोर, नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसनखौ नायफैग्रोबानो जाबाय। बेहाय गासैबो डिटेल्स होनाय दङ। बे गिबियाव नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामग्रोबानो जाबाय। बेहायबो गासैबो जबनि लकेसनबो होनाय दङ, गावबागाव जेनेबा रङिया दं, बहाबा बिदिनो गोबां दं आरो जेनेबा
क'क्राझार होनाय दङ बिदिनो जबनि गोबां माबा होनाय दङ भेकेन्सिया गुबुन गुबुन जायगायाव आरोना नोंथांमोना बेफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियाव नटिफिकेसनखौ डाउनल'ड खालामनानै नायबानो जाबाय। बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि थाखाय जबनि आपडेट फैनाया नोंथांमोना गाबोन एप्लाइ खालामनो हागोन बे जबनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना बेहाय नै होनाय दंखायो लोगोफोर बेहाय माबा होनाय दंखायो जा डकुमेन्टसा बेसेबां नांगौ बे साइजफोरा होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय। भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो अननानै शेयार खालामथार लोगोफोर गोजोन्थों।